दिनैहाय माने मोनसे जायगा सफैनो हाबावदों बेनो जाहैबाय आं नोंथांमोननो खेबसे भिडिअ देखायनानै होदोंमोन बेनि नामानो जाहैबाय सपन बसुमतारी दा सपन बसुमतारीनि न'खराव आं सफैफिननो हाबावदों माने बिथांखौ जाहैबाय आं बै समावहाय एसे उसुबिदा मोननानैखाय माने बेखौ आं भिडिअ खालामदोंमोन बिनि अबस्था बहुत समाव गाज्रिमोन दा बेखौ माबोरै दं माबोरै गैया आं बिनि न'खराव आं दिनै फैफिनदों अब्ला आं बिनि न' फारसे थांफिनगासिनो दङ नै ओमफ्राय आं बिनि न' लांगोना मोनफैबाय ओमफ्रायहाय बियो आंनि लोगो बिदा सपनबा लोगोबो ओमफ्राय माबोरै दं माबोरै गैया आं बेखौ खबर लानो फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे आं बिनि न'आव मोनफैजेनबाय नै बेनो बिनि न'आ माने बाहायगौआ मोजां आदाया नै दा नै न'फ्रा गायसनजेनबायानो नै ओरैबायदि गोलाव रुम मोननै मोनथामसो जागोन खोमा ओमफ्राय आं बिनि न'आव सफैनो हाबाय बे न'खौ नुनाय लोगो लोगोनो आंनि गोसोआ ओरैबायदि सान्थि मोनदों माने गोजोननाय मोनबाय आदाखौहाय अननानै हरबाय खोमा सोरबाफोर एसे गरसे गरनै सहाय होनानै ओरैबायदि गोलाव ग्लां ग्लिं जाबाय बेखौ नुफैनानै बेखौ बिनि न'आव सफैनो हानानैहाय आंनि लोगोखौ बेबायदि मोननानै आंनि गोसोआ ओरैबायदि गोजोननाय मोनबाय माने दुखु सुखुफ्रा माने बिखा बिख्लोआवहाय नांथाबनाय गोसोफ्रावहाय दुखु जानायफ्रा ओरैबायदि स्रां मोनबाय आरो अब्ला आं बिनि न' फारसे देखायलांबाय थानि नैबे जाहैबाय बोरमा गवालिफोरबो खोमा बेफोर जाहैबाय नै ओमफ्राय बे दैखर ओरै जाबाय दैसा दङ ओमफ्राय बे जाबाय थिंआ नै माने ओरैहाय खोलाहा न' दंमोन नालाय थिं ओमफ्राय बेखौ बोखारस्रांनानै ओरैहाय आलदा बेलदा दोनबाय ओमफ्राय नै बिनि न'आ बेफोरनोसै नै आदा न'आ अबस्थान गैखालामोन बेस्रा जिला जिथा जाजोबबायमोन दाथ' मेसेङावदि खुनुरोखोम सोलिनो हानासै ओमफ्राय बेफोरबायदि अबस्थाखौ नायोब्ला दैज्लाङावहाय बोरै थानोमोन बे आदाया आंनि लोगो बा आदाया बेफोरबायदि न'आवहाय बोरै थानोमोन माने दैज्लाङाव थानो जोबोद खस्थ'मोन आरोना नै दा आं बिनि न'आव सफैबाय ओमफ्राय दंना गैया आदायाबा नै हनै दङ बाजैया दंना गैया आदा हेलौ आदा आं गोबाव समनि उनावहाय दिनैसो नों सफैनो हाबाय मोजां दा ने खबर सबर मोजां आदानि न'आव आं दिनै सफैनो हाबाय ओमफ्राय आं गोसोखौ जोबोद मोनबाय आदा आंथ' बै समावहाय जि गोबाव जादोंमोन नोंनि न'आव सफैया ओमफ्राय आं दिनैसो सफैफिननो हाबाय बै समावहायथ' आं नोंखौ सानैनो आंबो गोसो गोरबोफ्राव बुहुद दुखु खस्थ' दंमोन आरो सानबाय थादोंमोन ओमफ्राय नोंनि हालोदावहाय नोंनि न'खराव फैनानैहाय दिनै न' गायसननानै नुनाय लोगो लोगोनो आंनि गोसोफोरखौहाय जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना बेवहाय फिन खेबसे दिनै सफैफिननो हाबाय आङो ओमफ्राय सिगांहायसो आङो फैदोंमोन ओमफ्राय बिनि उननिफ्रायनो आं फैयाखैमोन ओमफ्राय बिनि गेजेरजोंबो आदाखौदि आं जा खेबनानै होदों बिनि गेजेरजोंबो एकाउन्टआवहाय गरसे गरनै सोनानै हरखादोंमोन दा ने बै समावहाय सोरबा 1000 सोरबा 2000 सोरबा 3000 बेबायदिनो हरदों आरो ओमफ्राय आदाया बेफोरजोंनो एसे गरसे गरनै मानसिफोरनि सहाय मोननायजों ओमफ्राय गावनावबो एसे ओरै खालामनायजोंहाय आदाया न'आव गायसननो हाबाय जोबोद मोजां मोनबाय आंबो नुफैनानै माने आदानावहाय आंनि लोगोनावहाय आं सोंनोसै आदाया मा सानो न'आदि आच्चा आदा आंथ' नोंनियाव सफैनो हानानै गोसोखौ गोजोननाय मोनबाय बै समावथ' नोंनि अबस्था गाज्रिखामोन ओमफ्राय आं दिनै नोंनि न'आव सफैबाय गोजोनबाय ओमफ्राय न'फ्राबो गायसननाय नुबाय ओमफ्रायहाय बिनि न'आ खय फुटसो 30 फुट लादों बिथियाव आच्चा ओमफ्रायहाय बेयो रुम मोनबेसे जागोन रुम मोननै खालामनोसै रुम मोननै ना आच्चा बेनो ग्लां ग्लिं जाबाय ओमफ्रायहाय बे नोंनि न' लुनायनि थाखाय सोरबाफोर माबाफोर अनसुंथाइफोर हरदों नामा अनसुंथाइ लोगोफोर हरदों आरो एफा एनै ओमफ्राय माखासे आंबो खस्थ' खालामबाय एसे आरो नांबावगौ खरसा दंबावो बेथ' लासैनो जालांबाय थासिगोन आरोना अब्ला आदानिफ्राय मिथिनो मोनबाय नोंसोरबो मिथिबाय बा आंबो मिथिबाय माने आदानि न'आ हालोदफ्रा सिगां गाज्रिखा दाबो गाज्रिलाय अब्लाबो माने न'आ गोनांसिन नालाय मानसिनि जेखियानो जा जानाय लोंनायफ्रा जेखियानो जा माने न'फ्रा थानाय माबाफ्रा इम्परटेन्टसिन आरोना नांसिनगौ गोनां जायो दा बेफोरबायदि आं गोबावजों खेबसे दिनैहाय आदाखौ खबर लाफैनो हानानै आंनि गोसोआवहाय गोजोननाय मोनबाय न' बांफ्रा लुबाय ओमफ्राय बुंदों बियो रुम मोननै ओमफ्राय बिसोरजों सोलिलांबाय थानो हाथ'गोन आरोना ओमफ्राय आदा माखासेफ्रादि नोङोहाय अनसुंथाइ हरबाय दा नों बैसोर मानसिखौ मा बुंनो सानो आंनि गोसो सिंनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय लोगोफोरनि बेबायदि अननायखौ मोननाय आच्चा नै आदाया ओरैबायदि बुंबाय माने जानाखि नोंथांमोनाबो बे आंनि भिडिअ खालामनायनि गेजेरजोंबो सोरबाफोर गरसे गरनै सोनानै हरबाय ओमफ्राय सोरबाफोर ओरैनो साइडनावनि लोगोफ्राबो अननानै होबाय ओमफ्राय बिसोरनि सायावहाय रोजा रोजा साबायखर हरबाय नोंथांमोननि सहायजोंहायबो बिबो न' मोनबाय आरो बिनि गोसो गोरबो मोदोम जिउ होनानैबो बियो रोजा रोजा साबायखर हरबाय आरोना होमब्ला एसेनोसै आदा नोंसिनि गोजोन थाबाय